एभ्रिवान खुलुमबाय लोगोफोर नै जोंहा दिनैहाय मोनसे पार्सेल सफैदों आरोना जोंहा फिसालानि बिमायाहाय हरदो आरोना बाबुनो ओमफ्राय मा पार्सेल नोंथांमोननो जों आनबक्सिं खालामनानै देखायगोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थायोबानो जाहैबाय दे लोगोफोर भिडिअखौ थेवबो बिदिबा जों भिडिअखौ जागायनायाथ' जागायखाबाय थेवबो देखायलांनोसै नोंथांमोननो नायबाय थाबानो जाबाय नायना लाबोनाय जाखादो डाइरेक्ट बाबुनि बिमाया मालाय बाबुनो मा बुस्थु हरदो खोन्थिनि आङो जोंहा बाबानि बिमाया आयौ माइलाय मा बुस्थु बादो बोरै मालै बिलाय जइन खालामनांगोन आरो बेखौ नायनानै बानायनांगोन नामा ओंखाम जानायाव संग्रा बै हगिलायाव ओरैनो मोनसे दंबायो ओंखाम जाग्रा टेबोल बेयाव नायनानै बानायनांगोन नै बेयाव गैला इदि दंफायोलै तुलाबो दंखायो गसंगोनसो खोमालै जनाय नङा गसंगोनसो बायदि मोनदों ले आं बानायनि दे बानायदो बिफाया बानायसिगोन दायो बोरै बोरै बानायोबा लेखायाव नायदो जा गरमना नै आथिं मबाइल दोनग्रा नामा नैयो मबाइल दोनग्रा नै बिदि दोनग्रा नायलाय नै ओंखाम जानायाव आयौ मबाइल दोनग्रा लोगोफोर बानायनि दायो देलाय बानायनोलै iya जाबायना जबाय दे बार नै लाबदाग्रायालाय इनि मोनसेया जाबाय नै गोजौ इलाय दासो जामारदो जबानो जालाङो ब्राय आथिंखौ माने नैयाव खालामनो हागोन उनाव ना नामा थांला गोजौ थांला जि गोजाननिफ्राय लाहामो जायो नैयाव मबाइल दोनग्रानो इयाव दै दोनग्रानो पापा दे आथिंखौ फुवारना हो दे नै उन्दुनानै दासो फैदो मानसिया बा बेखौ बेलखौ गानो बेलखौ गारि बायदि मोनदों खोनायो ओरै सानजाब खालामना होबा मोजांसिन जागोन अनसाय सानजाब ओरैहाय गाहायबो खालामनाय गाहायबा मोजांसिन इयो हाइस गोजौ बेल होबा मोजांसिन इनि गारि बायदिसो मोनदो ओरै हेब होनबासो मोजांसिन जागोन एक्स खालामबासो फैसा हो ओमफ्राय फैसा हर गोलाव बानायबा साखा होनाय दंसो माबायाव मबाइलाव नाय पापा आखाइ सरलायदो सिंसो गोलैयाथ'
Wah, dia foto cikan dia bu, nih hornang kena nengke mama nih deh nih, herewan saya nengke pada. Gai ini lagi nih besi kuzu deh nih apa nih? Pepe. Wah, ini sini bisa naik nih apa? Itu bisa naik nih pak. Wah, tinggal aja. À, papa. Papa. Kiu. Xin lặp này kìa. Mama hay từ nói mama à? Này bố đồ. Thật cứ rồi này. Và par giả đừng có vẻ par giả đừng. Ibu ini saja Gandagong. Gandagong. Seni Boroni famous. Tengkrai. Bekau seasonal saya mana saya जोंनिया. खाथानांगौ बेखौ आसारबो बानायना दोनो लोगोफोर. बेखौ होनो गेन्दागं. गेन्दा माने गान्दा. गान्दागं होनो. जोंनि आरो बर'फोरा होनो औवा मेवाइ अनदों जायो मुसुर दालि केसारि दालिजों जायो kita mau apa ओंख्रि संदों ना आसार बानायदों मोनसे ओंख्रि संसिगोन मोनसे आसार बानायना दोनसिगोन आसार गोखै थाइसेनो जायो मेरला थाइसेयानो मेरला जायो आखाया जोयो लोगोफोरनो खोमोना जोलाबायो खोमोनाखौ नांगान जायो बरिया सिजोनाव बिराद दाम बियो थसेयावनो 150 गाहाम बियो बेखौ दा न'निफ्रायसो लाबोदो गामिनिफ्राय लोगोफोर जोंहा बेयाव औवा गैया नालाय बायनासो जानांगौ ओंखायनो दिनै आलासि फैदोंमोन नालाय जा आबौनि बिमाय बङाइगावआव थांदोंमोन नालाय लाबोफाबाय आरो दे माबानि मौसमनि मैगं ओंखायनो भिडिअ बानायनो थाखाय नै लाहार फाहार जादों आरो मा संदों दाउ मा ओंख्रि दाउजों मा दाउ लकेल आलु ओमफ्राय थाइबें ओजों ओंखाम जानोसै ओमफ्राय ओजों मा बायजोआव माया माबाबाय दा अनलाजों माबा संगोन औवा गाजा दिनै थाइजौ भाजा एवनोसै लकेल नामा लकेल बयलार जानो सामब्राम बिदि गथा खनसेनो होखानांगौ नै नाङा तेरिगा माबायदिलै इयो बेखौ बेलेग आयदायाव संनो दोनदों आङो बिदि गथा होबासो टेस्ट जायो रोङाथिया माबा बुंबाय थानो हाय मोजां मोनग्रा आङो गारग्राफोरसो नों रागा जोंदों मेदाम बेखौथ' दानफानावथार मोनसे माबा खामानि सोलांफैबाय थानो हायो खालि गोसोखौ एसे नायनानै लादो आङो हौवाफोरनि बेराया बाराय गथ' बेरायो ओमफ्राय अमा मेवाखौ माया संदों मेवाइखौ अनलाजों संगोन दा दाना मोनायाव दानो संगोन मोनानि संखाजोबना दोनसै मायो हाय होरो बाथोन फैयो ini माबायदि मानसियालाय हे राम गन्दगल खालामना होयो इयो खर'फोर सुबाबाव गारबाफोर खाथाखिथा एरखावो मलदं गारि दं Ah,
Alhamdulillah. Malah itu ya, ini lagi nggak mau cici kena aja. देखा पिताजी अब कह रहे थे कि उनके लोग से घर से चुराया। अरे टिकने तुम्हारी वजह से मुझे डांट पड़ी। तो उसे मारने ही वाला था। भैया भैया मुझे ना मारो। मैं हाथ जोड़ता हूँ। इतने दिनों से आपका खाना मैं चला जाऊंगा यहाँ से। अरे जाते कहाँ हो? वैसे तुम मेरी दुकान में क्यों आए हो? कितने दिनों से हो मेरी दुकान में? तुम आए कहाँ से? भैया मैं सब कुछ बताता हूँ। मेरा नाम चंदर है। मैं दिल्लीपुर राज्य का रहने वाला हूँ। मोटर रिपेयरिंग कैसे करते हैं ये सीखने के लिए मैं चोरी यहाँ आया था। एक महीने से मैं आप लोग को काम कर रहा हूँ। अरे तुम बोल क्या रहे हो? हमारी तो कुछ समझ में नहीं आ रही बात। तुम मोटर रिपेयरिंग सीख के करोगे क्या? भैया आपको एतराज ना हो। Ini kita ya, aci kita, bagian dari sana. Genda kong, ya betul. Kiri dong. Nah, ini ke pergian dah kong, ini jangan. Online tali kari jeng, uang mewah jeng. Samai baik. Sama, baru ya kerja jeng, alu lagi per. Hei, belum masih ya? Serang-serang mana? Lobongan mana? Jangan lupa untuk Lah ke sana. Ayo mau kan? Belum deh. Pangkat ke? Orang kaya nak lain ni, pangkat kaya nak lain. Bang nak di situ. Kita masuk mana? Kalian apa dia? Boleh juga. Kuning mana juga? Kamu mana mana? Tahu. Papa nang kau dong. Kayak gitu, Pak. Không nên xuống xuống đây nữa. Bukan Wan?
Ini juga. Ayam muda dulu. Ini kayak buku udang. Sudah. Cukup bukan ayo. Masih makan ya, bisa. Yang mana? Ini istilah gitu. Aduh, apa rasanya? Kayak mana ya? Tahu mana sih? Ya terus nonton,elo.Elo tuh orang sana kan. Indonesia. Tahu tak? Lại thì cái ấy trên mày đòn. Cái bác nó bên đây là nghe trên mày đòn. Lên kìa. Đó. Cái tên này ra cái đó thật nhé. Yes. Mong. Jangan dibuang dah bang. Kau oka baik. Nggak gurung lagi, nggak usah gurung ya. Saya gurung lagi. Bandung. Kamu wajar lah, saya dari Malebe apa sihnya, nah? Baik. Kamu wajar di mana namanya? Anu, asa ya? Nah, video nak aku lagi. थेंक इउ स' माच लोगोफोर जोंनि भिडिअखौ बयबो जोबजासिम नायनायनि थाखाय माबायदि नुदों कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाहैबाय लोगोफोर माने जोंना जानला मोनला जायो ना भिडिअआ जि गोसो जायो बेखौनो बानायलाबायो नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर जों भिडिअ बिदिनो गोदान गोदान लाबोनो नाजाबाय थागोन
Deh, Zak, nunggu Zak. Eh,